Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ददेरे ब्लग YouTube चेनेल आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि ब्लगा जाहैबाय आफानि साइकेल दुकाननि अपेनिं आरो। ओमफ्राय बर'फ्राबो जब गैयाब्ला बिजनेस मावनानैब्लाबो न'खर संसार खुंनो हायो। जिउआव मोनसे थांखि थानांगोन आरो जे आं बे खामानिखौ मावलांगोन होननानै। थ' नोंथांमोनाबो सोरबाफोर बिजनेस खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन। ओमफ्राय फैसाफोर गारग्रोनांगोन आरो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि सिरियेलखौ नायदोंब्ला मिथिखागोन बैयावनो बैसागु जादोंमोन। ओमफ्राय नै ओरै थाङोब्ला फान्थावस्रिमोननि गामिखौ मोनहैयो। बै जोंनि न' ओरै थाङोब्ला उदालगुरि टाउनखौ मोनहैगोन आरो। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै आफामोनाहाय साइकेल नेगासिनो आरो गारिजों लाबोगासिनो। ओमफ्राय सफैथ'वाखै। ओमफ्राय नै रुमखौबो बानायनायसो आरो बे रुमा गैखायामोन। ओमफ्राय थ' नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंहा आलासि महरै लिंहरजानाय बा हांख्रायना लिंहरजानाय जोंहा मुस्रि चन्द्र बरगयारिखौ सिगां बे खुंनायनि बा फिथा हास'नायनि सिगां गांसे बैसागो फालिजों मान बावग्रोदो। बिथांमोन खावलायबाय। गोजोननाय थाबाय। दा बेजों लोगोसे जोंहा दा बिथां जा चन्द्र बरगयारिखौ फिथा हास'नायनि सिगां गावनि गोसो गोरबोजों बे जा फंबायनि दखाना रामै मोजाङै सोलिलांनो हाथों बेखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनानै फंनैसो आरो चन्द्रखौ बुंनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। दिनैनि बे फुंबिलिनि समाव नुजाफैनो हानाय जोंनि खाथि खाला ओनसोलनि महनपुर गामिनि नोंथांमोन आरो लोगोसे गुबुन गुबुन गामिनि सासे सानै नुजाथिनो हानाय मानगोनां नोंथांमोन। दिनैहाय बे एप्रिल दाननि 9 अक्ट' दिनै फुंबिलिनि बे रबिबार समाव दिनै महनपुर गामिनि शिव मोसाहारि, जोंथि मोसाहारि आरो सोमखोर मोसाहारि आरो मिथिंगा मोसाहारि बिथांमोना न'खरनि खौसे जानानै नैबे महनपुर सकआव मोनसे साइकेलनि दखान लुफुंदों। लुफुंनानै बिथांमोना दिनैनि बे गोथार फुंबिलियाव दिनै बे दखानखौ बेखेवनो थाखाय आखायाव लादों। जाहाथे बिथांमोननि दखाना जुग जुग मोजाङै मोजां रायजो राजानि अननायाव थांनानै थाथों आरो मोजाङै मोजां जाफुंथों आरो मोजाङै मोजां बिसिनि दखाना किना बेसा जाथों, मोजाङै मोजां सोलिथों। बेखौनो आं दिनै रायजो राजानि आशीर्बाद लानानै रायजो राजानि सहाय लानानै आं दिनै बिथांमोननि दखानखौ मोजाङै मोजां थांनानै थाथों होननानै आं दिनै आशीर्बाद होनाय जाबाय। आरोबाव बिथांमोननि दखाना जाहाथे बयनिबो नोजोराव बयनिबो मेगनाव मोजां नोजोर गोलैयो, मोजाङै मोजां रायजो राजा एबा कास्टमारखौ बोनो हायो। बेखौनो आं दिनै रायजो राजानि सिगाङाव बे फुंनि गोथार फुंबिलियाव आं दिनै आनान गसाइ इसोरनाव आफा बोराइ बाथौ बोराइनाव बोर बिनानै आं दिनै आशीर्बाद होनाय जाबाय। नै दा दिनै बिसिनि बे दखानखौ दरजा बेखेवनानै होनो थाखाय आं दिनै नैबे इथाखौ हास'नानै दरजाखौ खुला खालामनाय जाबाय।
ओमफ्राय नै साइकेला बुरजामोन आरो माखासेखौ फिटिं हामाखै ओमफ्राय माखासेखौ न'आव दोनदों आरो ओमफ्राय बेयाव बाइकफोरबो फाहामनाय जागोन साइकेलफोरबो फाहामनाय जागोन ओमफ्राय जोंनि बर'फोरा सासे मानसिया मोनसे दुखान खुलिबा बिनि थ्रुयैनो थांफायो माने गेलामाल खुलिबा गेलामालखौनो खुलिफागोन बिदि आरो माने बेलेग साननो रोङा ओमफ्राय आं बिराद प्राउड फिल खालामदों आफाखौहाय माने बे खामानिखौहाय मावनो आगान सुरनायखौहाय ओमफ्रायो जे टाउनफ्रा बबेबा गामिनिया गोजान जायो नालाय टाउनाव थांब्ला लाबोनो दिगदार जायो थांनो दिगदार जायो बेखायनो गामि एरियायाव सकफोर दङब्ला बेबायदि मोनसे बिजनेस खुलिनो हायो आरो मावनो हायो ओमफ्राय जायगायावनो मोननाय एसे खम बेसेनफोराव मिलायनानै होनाय बेफोरबायदि जायो आरो ओमफ्राय नै आफाया गावनि दुखाननि थाखाय इसोरखौ खुलुमदों आरो ओमफ्रायो नोंथांमोनाबो बिजनेस खालामनो गोसोब्ला खालामबानो जाबाय ओमफ्राय जिउआव साक्सेस जालांनो हायो आरो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर माने जोंनि बर'फ्रा इदि दङ दुखानखौ खुलिगोन ओमफ्राय दुखान खुलिब्ला फार्स्टआव कास्टमार जाखाया माने मिथियाना फार्स्टआव कास्टमार जाया ओमफ्राय उनावसो जालाङो आरो नेनांगौ ओमफ्राय मिथिलांगोन बे फैगोन दिनै सासे गाबोन सानै बिदि फैदावसो जालाङो नालाय मिथिलाङो ओमफ्रायो जोंनि बर'फोरा कास्टमार मास मोनसेयाव बारा जायाब्लानो दुखानखौ द्रप दोननो नागिरो आरो बिदि नङा कास्टमार जाबाबो जायाबाबो सानफ्रामबो खुलिबाय था अब्लासो जालांगोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आरो आंनि इउटुब चेनेलखौ जायफोर गोदानै नायदों साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लाइक शेयार खालामनानै हो नोंथांमोननि अननायाव आं दसेनो बेबायदि साबस्क्राइबार मोननो हाबाय आरो आं बिराद गोजोननाय मोनदों आरो भिउसआबो आंना जाया नङा जाबाय नोंथांमोननि अननायाव थ' थेंक इउ स' माच थ' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर ओमफ्राय आं साइकेलफोरखौ बारा देखायनाय जायासै ओमफ्राय सोरबाफोर साइकेल डिजाइनफोरखौ नायनो गोसोब्ला कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय आं माब्लाबा सम मोनोब्ला आफाजोंबो रायलायनायखौ देखायगोन ओमफ्राय भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच